Oke baik, iku bukalaय Hello दोस्तों वेलकम टू बैक यूट्यूब चैनल है ना बेबायदि भिडिअ बानायलायगोन स नोंथांमोनाबो माबायदि नुदों स कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो हेलो फ्रेंड्स वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों फिन खनसे बारहरनाय थाबावबाय फ्रेंड्स दिनैनि भिडिअआ बहुत इंटरेस्टिं जागोन स नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना मा टपिकनि सायाव भिडिअ बानायगोन स नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैनो हमनो हाबाय जानो हागौ लोगोफोर दिनै आं मा जगार लादों स नोंथांमोना दसे नायनानै लादो स लोगोफोर आङो दायो लादों औवा थुख्रा आरो लोगोसे साइकेलनि स्पक गंथाम आरो हाथ करद लादों आरो सिखा लादों आरो सिखा फिसा लादों आरो मार्तल फिसाबो लादों बायथाल लादों आरो मार्तल गिदिर लादों Hello friends, so लोगोफोर माखासे रेडि जागोबाय आरो माखासे खामानि दंबावो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो याव दा दसे उनाव गेमबल लागायनोसै गेमबलखौबो आं औवानि बानायखाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस नैबेबो औवासो आं बेखौ गेमबल बानायदों नैबे जाबाय साइकेलनि स्पकमोन मबाइलाव नांबा बायजानो गिनानै स्क्रिनाव नांजानो गिना माने जि फानदों आङो बेखौ नै सिङाव दं स्प्रिं बेयो बोबा ओरै फैयो बेखौ स्प्रिं होदों आङो बे साइकेल स्पकजों बे स्प्रिंखौ सिङाव बे औवासोमोन नालाय बेखौ सारिगनिया दाननानै बे गुदुं दंखायोमोन औवाया स्प्रिंखौ सिङाव सोनानै टिउबजों नैयाव खाथाबदों आङो स्प्रिंखौ आरो नैबेयाव टिउबजों खुनु गेरेन्टि गैया नालाय बेनिखायनो गाजोलबो दोदों आं नै गाजोल नायनानै ला गाजोल दोदों नैबेखौ नैबेयाव ओरै बेखौ माने फिसा सैनानै ओरै थ्रोब सोनानै माने गेमबल बानायसिगोन आरो आङो बेखौ माने ओमफ्राय याव स्टेन्ड लागायनानै बेखौ ओरै फिदिंलाय खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस आं गेमबलाव मबाइलखौ सोबाय नै नायना ला आंखौ नुदों दा गाइस दायो नैयाव थिसनसै आङो केमेरामेन ओरै लाफै गाइस दायो रेडि जाजोब्बाय नोंथांमोना नायनानै लादो गाइस दायो टेक्सटिं नायनोसै ट्राइ खालामना नायनि भिडिअ बानायनि गाइस दायो रेडि जाजोब्बाय नोंथांमोना नायनानै ला आं बेखौ गेमबलखौ औवानिनो बानायदों नायनानै ला आरो नै बेयाव साइकेल स्पकजों दोनानै गुदुं फलंना आं बानायबाय
स' आरो आथिङाबो नै स्टेन्ड बियो नायनानै ला स' नोंथांमोना माबायदि मोनदों स' आरो आं ब्लग भिडिअ बानायबा स' बेखौ लानानै आं हेल' दस्त वेलकाम टु बे इउटुब चेनेल होनना बेबायदि भिडिअ बानायलायगोन स' नोंथांमोनाबो माबायदि नुदों स' कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो स' गोसो जायोबा माने आं बेखौबो लाबोफिनगोन आरोना माने आं बेजोंनो भिडिअखौ बानायगोन स' गाइस नैबे जाबाय आथिङा स' बेखौ फल्डिं सिस्टेम बानायदों स' फल्डिंबो खालामनो हागोन स' ओरै खालामनो हागोन अके भाई बेखौ बख'लाय स' माने नै बेयाव नै बिदि फल्डिं सिस्टेम बानायनाय जादों स' माने हायाबो गोजौ गाहायथ' जायगाया समान नङा बेनिखायनो बेखौ माने दा नायनानै माने समान हास'जोबनोसै आरो नै बेखौ स्टेन्डखौ स' दायो माबायदि जादों स' लोगोफोर हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो स' कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसन नोंथांसिम सहैयो आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन